हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू इउटुब चेनेल आनसोल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायबावहरनाय जाबाय बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो आरोना नै खावब्लिब्लिनो दायो जोङो बेरायनो थांनो नागिरदों आब'मोननाव आब' मिसिं लाहानाव आरोना आब' जोंहा मिसिंजों हाबा जानाय दं बेसानाव जोङो थांनो नागिरदों आरो ओमफ्राय जोंहा आब'मोनबो दंफैजोबो बिसोरो जों ज' थांनोसै आरो ओरैजाय बाल्थिंफारायावबो दङ आब'मोन बिसोरखौ लांफानोसै आरो दा बाल्थिंफारालायबावसो गामिनि नामाबो थांबाय थानोसै जोङो दा बिसोरनि जायगाखौ आङो एसे देखायहैनोसै आरोना नोंसोरनि जोंनि आब'मोननि न'खौ आयौ मा होनदों नुवाखैलै खोमसिस नुदों फिसाला सानैया नै जोंना र' हरनाय गावासो बिबावोनो होनि र' आं गावनो मा होनोथाय खोनासंदो हेलो गाइस मोजाङै ला दा भिडिअखौ थांनो नागिरदों खोन्था जानै जाम्बै सानआव थांनो नागिरदों आरो आं लानो न'आव जानै ड्राइभारा दं आरो ड्राइभार गारिया जों दा थांबाय थानि होनदों बैलाय नै जों थांबाय थानोसै दोनथ'दो जोंहानि आबौनि दारिखौ नोंसोरनो देखायनि आङो र' नायला नुनो थांगासिनो आरोना मानसियालाय गैला आरो ओमफ्राय दारिया थालांजोब्बाय दारि खानाय गासिबो नायनानै एसे मोजां खालामनो हागोन गोसोफोरखौ नै बेफोरनो नुदोंना जोंहानि आबौनि दारि बेयावनो गालांजोबखाथारदों सयथिबो सरनो जोंहा थेख्लाफ्रा भिडिअ खालामगासिनो ओमफ्राय थाबोबाय आरोना नै आबौनि दारिया बाल्थिंफारा लागोआव मोनफैनानै नै दसे नेफैनांलायबाय ओमफ्राय नै थाबायबोगासिनो दासो आइदै सासेखौ नुहुरहांदोंल' ओइ नै रोमै फैबावाखै दाबो बोरो सासेया मानबायग्राया बोरो मानबायग्राया दाबो फैयाखै बिब'फोरा नै बिब'नि फिसाफोरा थांफाजोबखायो जोंना ओइ नै जोंना मानबायग्राया दासो फैगासिनो नै आरो माबासो थांबावबाय सेन्देलसो गानबावबाय खावबावबायसो नै जोंना आसोला खावदों मालायबा जानो बेसेरा जाया बिथाङा नै बिब'आ ओमफ्राय जाग्राया नायलाय नानिखा न'निखा गोजाहाय बिब'फोरा सयथिबो नुदोंना आरो जोंना बेरायहैनाया नायलाय मुख्रासो लागासिनो मानो लादोंखौ मिथिखागोन दा नोंसोरो मानि थाखाय लादों खोन्थाहर सोरबा मिन्थियोबा जुदि मिन्थियाबा खोन्थाहरगोन आङो लाखायो बिफाया नै बिब'मोननि न' सेरावनो दैमा दंखायो बिसिना नायलाय जोंना फवालिफोरा नाव नुनानै जि फुरथि जादों नै बेयावनो साम' खनखैनायमोन जों सिगां नै बेयावनो ओमफ्रायो दा बिराद गिदिर जाबाय आरो नांजाबफैथारबाय नैबे सुबुनस्रि बेयावनो खनोमोनथ' बेयावनो खनलांदों नै बैयाव नैयाव खनदोंमोन बेयाव खनदोंहाय खनलांबाय थानायालाय दा मोजाङै देखायगोन र' नोंसिनो रायजोफोर दा एसे देखायग्रोबाय मोनफैबाय नै मोनफैनानै बयबो जावज्राव जुज्राव ज्रायब्रें जुरब्रें ओंखारजोब्बाय जोंना माबा बायदिवा नक्लि बायदिवा नक्लि नङा अरिजिनेलानो बिब'फोरा हनै गानस्राला जोबथारबाय एखेबारे लामाखौनो बिराद आन्दायनानै फैबाय आरोना जोङो ससेनि लामाखौ जोङो बिराद गोलाव जानानै फैबाय ओमफ्राय आंखौल' दाय होगासिनो बिसोरो आंहाबो मोनसिगोन बेनो बुंबाय थायो जि दैमा सेराव जोंना ओरैजाय माखासे मोनहैग्रोबाय र' आं देखायनो थांगासिनो ओमफ्राय दैया नै जि खाथियावनोखा बेयाव फैनानै गोजोनै बोरैबा आयु गलांबा नै बेग लाग्राया जोंना एखेबारे फाखन थांगासिनो र' देखायनां जिंजोंनो थाबायथारो बे जिङावनो दैमा ओमफ्राय नै फाखन जागासिनो नै
사건 자가시네. 저. 에이, 내가 너 해놔 어디 가냐? 저. जोंना बिब' मिसिं लाना फैदों होननाया नैनो आरो दै बिब' मिसिंखौ आङो देखायनि नोंसिनो नै ओमफ्राय नै एम्बुआ जायगायावनो थाखायो नायलाय नै आब' जायगायावनो थाखायो एम्बुआ देन्जार नै सिरियाखानायावबो दंफैयो जोङो दा बारबाय बारबाय ओइ दैयाव थांबाय फरियालफोरा नै जि बुरजाखा आरो थैद बिदि जायो नै ओमफ्राय आंहा बुरब्लेब्लेनो बेसेबां गोबावनि उनाव फैदों बिसोरनाव 5 बोसोर बिदिनो जोङो खनसे ज' फैखांबायमोन आरो ना फेमिलि गासिबो न'नि गोजा फेमिलि माने बिब' बिनानाव आरो बिदिनो ओमफ्राय दिनै नै 5 बोसोरनि उनाव र' इसिनि उनाव थांथारसै मोनफैबाय ओमफ्राय गिबियावनो आङो नोंसिनो मुदुफुलखौसो देखायगोनसै नै मुदुफुला ओरैबायदि गिदिर नै जि गिदिरखा बिब'खौ आं मोजाङै देखायथारसै नै गरम जाजोबनानै दं ओंख्रि संनानै बिसोरनो मा ओंख्रि संदों ए जि गिदिरखाना नोंथाङा मुदुफुलखौ नुनानै मा सानदों हो अननो ना लानो गाबगासिनोलाय आं भिडिअ लानो नागिरनायाव नै नै मावजिया बिराद बरियाखा नै मावजिया कालारानो बिराद फसायथावथावखा आरोना नैयो जारें कालार ओमफ्राय गुफुर आयै बोरैबा मोनसे गिदिरखा आरो गब्लाब्लानो मावजियाबो बिब'मोना फैना लानानै दसे जिरायनानै नै ओंख्रि संबाय फालेंजों दाउबावसो आब'आ संबाय ओमफ्राय सिना नै मा नेमथाय बेफोरो मा नेमथाय मिन्थिलाय लांला आरोना दङ इयाव ओमफ्राय नायलाय सासेया जाखावबाय सासेया थंख्लेंख्लें जिरना दं इयो दै गोथार नामा अदाबाव आरो हेलौ गाइस इथिंसो नुगोन नोंखो इथिंसो नुगोन नै रायलाय मा ओंख्रि जादो बे जोंना इउटिउबार जायोनो देनां माने दानिफ्रायबो जागोन आरो हायोबा खिन्थु हमनाया जाया बारा बेसेरा ओंख्रिया नै दासो जागायहांदों नै हमथाग्राखौ देखायलाय हमथाग्राखौ दिनो आंखौ थांफाजानो होननानै हमथागासिनो थांथारनाङानो आङो जाबाय दा बाज्रुमनाङा जों थांफानो नागिरदोंमोन बिराद गियोलै आयौ दे मोजाङै थां दै बाय बाय डाঙर मासा निबि बाय बाय दियाको नाम्बो आयै बुरियानो थादों थांनो नागिरदोंमोन बिसोरजों ओमफ्रायो बोरैबा मोनबाय आरोना गाखोनानै फट' साफायनायल' आन्थायावनो ससे भिडिअ लानाय आन्थायावनो ओमफ्राय थांला सासेया जोंना गुमैया हगारहरथारा जि गियो आं गिखायो ओमफ्राय थांनो लुगैदोंमोन आङो रायबायसो आंखौ ओरैजाय जि सोंगासिनो मालाय मोनहैबाय दहायनि नाव जानाय देखायनायखौ आङो खोन्थाहरयो रोमायनो ओइनो मोनहैबाय नै बेबो थांफानो लुगैदोंमोन नायलाय
जोंना थांफानो होया नै बेनो बिराद साइसखा मानसियानो आसोलखा माने मा मेगना थाइसे फिसा नोंखो नुदोंब्रा ओइ नै इथिंजाय बबे इथिंजाय सानमाले एम्फौ हाबदोंमोन एम्फौ हाबदोंनो ओइथिंजाय माबा नायहैनो जोङो दैया बिराद गिदिर आरो ब्रह्मपुत्र ब्रह्मपुत्र बेयाव जों ब्रह्मपुत्र बे जों दानि हाबनाय आन्थाया ब्रह्मपुत्र नङा आरो सबनस्रि ओमफ्राय ओरैजाय दालाय। ससे थांबावबाथाय ब्रह्मपुत्र नांदेरसिगोन आरो बियो नांखाबाय नै ए बर्डार इनियावनो जयन जाबाय दा देखायहोनि आङो ओइथिंजाय बे ससेया दानि जोङो गाखोनाया सबनस्रि जयेनखौ फैनाय आरो खोन्थाना दैखौ। ओमफ्राय जयेन जानाया बै गुवार नुदोंना बेनो आरो जाहाजखौ खोन्थादो बैनि जाहाज दं आवगोलाव फेरि दंफैयो इयाव एसे बेरायनोसै दैमा जिं बारनो जिंनो। नागिरदों आं दै बिराद रायदों बिसोरखौ एक दिनिया नोंसोरो बे जुबिना बिदि अख्रायावनो थैदों होननानै रायदों आं इ खोथाखौ गोसोखांदों आरो ना बेसेरा ओमफ्राय बारासै रायजानानै आंहा बे खोथाखौ बावनानैसो दङ ओमफ्राय दिनै जुबिननि सारदौबो आरो ना ओरै ससे नायहैनोसै थांबाय थानि दायो दालाय जंसन होननानै बुंखादो नै फिसाफ्रा नै आयु फेरे सिङाव बायदि गाखोनानै दङ नै बेयाव ना लाबोनाय लोगो मोनदों आरो ना ओमफ्राय ना लाबोनाय लोगो मोननायखौ बिसोरो बायनो होननानै गुमै मोना नै ना हमग्राफ्रा केजि हे 150 दे 1 केजि दे गुमै मोनाबो इलाय आब' रंगिना मोना मिथियो मालाय 150 लाया जानो नेखौ दे 150 दे 1 केजि दे ना लानो फैबाय जों नै नाया दैमानि ना थौ नै बे सिङावनो हाबना दं आसोलफोरा नै नै बेनोमोन सबनस्रिया बे आन्थाया ओमफ्राय ओरैजायनिफ्राय ब्रह्मपुत्र सब बेसेबांबा गुवार ना हमग्राफोरा नै गुगल पे दे बेसे खै केजि जागोन मबाइल दे जोंना ड्राइभारा नै नाखौ जोङो बेखौ बेसेनि लाखो 250नि लाबाय आरो बिराद बरिया नाखा ओइ नै मासेया ओइयो गोलाव ना लाबाय गोलाव मोजां बरिया होलाय मा ना बुङो बेखौ ना एलें एलें नङा इयो माथो हाजोनि ना ब्रह्मपुत्रनि ना आयौ बोरैबासो नै फिसालाना फैदो रायजोफोरा नाखौ लाबोनानै होख्लायफैलायबाय नै सायनाया जानायल' जोंना नै महिला सासेया सायफाथारो नैयो खानाय गैयि महिलाया जि गुफुरलै नाया नायलाय नै बगा मास कुला मानु আমি বগা মানুহ এইফালে আছে বগামুলিয়া এইফালে আছে नै आब'मोननि न'आ बेनो आरो आं बाहेरजों देखायाखैमोन खोमालै मोजाङै खनसे देखायफिननाय जासिगोन जेनेबा दे बावनोबो हागौ नै आबैया नायफैदों नै आब'नि बिजावजालिनि फिसाजो बे बेखौलाय मिथिखायो आं देखायबाय थाखायो सुग्राया नै नायनो हागोन नै नायनो बरिया मासलि बेसे जानो नै साइजखा बेखौ जानानै दा खुगाथिं गलाय खिथुथिं गलाय जाहैसिगोन माबायदि जादों नालाय मानसिया जोङो बे नाखौ ब्रह्मपुत्र दैमा दालायाव हमनाय जादों ओमफ्राय आरोबाव मानि थाखाय लाबोनाय जादों एसे बुंदो जानोसै ओमफ्राय एवनानै बेनि टेस्टखौ लानानै नोंथाङा गोजोननाय लानो सानदों ना मादों
बे नाया भिटामिन मा भिटामिन दङ मा होनबावनो जोङो बि भिटामिनखौनो हमबाय बेखौ गैया होननानै सानना लादों आरो दे जाबाय दे सोंबावगौमोन आरो नै स्पिकारा नेबाय दंमोन थांबायसो थांनो ओंखारबाय जोंहा नै ओमफ्राय सानफाय मुदुफुल थाइसे गिदिर लाबाय लाना थांबाय नै मालाय माबा हरा होननायखौनो लाना थांबावबाय लबजोंनो लाबाय नङाबा दंखायो थांनोसै जोङो दायो थांथार मालाय थांजोब्बायानो नै फै ससे दे दादा जा मारु थौ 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 ए सरहनै बेहा इग' मागब' गोरोन्थि जालायलांबाय हनै थौ जोंखौ दोनलांसैनो ससे मोनालायबाय हर जालायलायबाय आरो ना चलो चलो जोंहानि गुमैया नै गुमैया मागब'आ बेनो आमार मागब'टु एटु বুলি কৈছে গুমাই কৈছে দেখোন ইয়ে चलो थांबाय थानि जोङो दायो माखासेया थांग्रोबायानो जोंना